आङो बाबुराम बसुमतारी सनितपुर जिल्लानि बेलस्रि हालामनि इउएन एकाडेमी बेलस्रिनि गोरायुं। आङो बे समाव थांनाय 27 जानुवारि 2020 मायथाइयाव बर'नि मोनसे जारिमिनारि गोरोबथा जालांदोंमोन। आसाम सरकार, भारत सरकार आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर'नि गोबां गौथुमफोरनि गेजेराव बे जादों बर'नि मोनसे गोजोन एबा पीस एकर्डमोन। दिनै बेखौ लानानै जोंनि गेजेराव माखासे गुरलाय गुरजाय साननाय सोमजिदों आरो बेफोरबादि साननायखौ ससियेल मिडियानि गेजेरजों जोंनि समाजनि गेजेराव फोरमायनो नाजागासिनो दङ माखासे सुबुंफ्रा। गतिके आङो बे सानगोथे साननाय आरो जोंनि बे एकर्डनि उनफिन साफिन मा दङ मा गैया बेखौ आङो रोखायै बुंफ्रोजोबाब्लाबो बेदि जोंनि थाखाय मोनसे गोजोनथाव मोनसे गोरोबथा आरो जोंनि बर' हारिनि साननाय हनाया बेनि गेजेरजों जाफुंजागोन बे बाथ्राखौ आं फोरमायनो नागिरदों। बाथ्राया जाबाय जों बर' हारिया गावनि मोनथायखौ लानानै भारत सरकारजों आरो आसाम सरकारजों गोबां सोमावसारनायाव लोब्बा थानो गोनां जादों। जोंनि मोनथायफोरखौ बिनानै जोंनि संबिजिरनि मोनथायफोरखौ नागिरनानै दाबि खालामनानै बे समाव जोंहा जोंनि गेजेराव जोंनिनो बिदा फंबायफ्रा माखासेया हाथियार दैनानै हाग्रा बंग्रा थांनो गोनां जादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि फरायसाफोरनि जेंनाखौ दोनथ'नानैब्लाबो हारिनि जिथु गांनाय उखैनाय बे जेंनाखौ सिगांग्रो लानानै आवगायनो गोनां जादों। सोमावसारग्रा गौथुमफोरखौ दैदेननो गोनां जादों। मोनथायनि सायाव दाबि खालामनो गोनां जादों। सरकारजों सावरायनो गोनां जादों। गोबां खेब सावरायनायनि उनाव गोबां खेब आन्दलन खालामनायनि उनाव बायदि सावरायनायनि गेजेरजों जोंहा मोनसे गोरोबथा फैनो हादोंमोन। बिटिआर गोरोबथा थांनाय 23 जानुवारि 2020 मायथाइयाव। बेवहाय जाखिनि दफा जों नुनो मोनबाय बे दफाया जोंनि थाखाय साफिसियेन्ट एबा गोजोनथाव। बे दफाखौ लानानै जोङो आसा खालामनो हायो जोंनि हारिया थारैनो जौगासारनो हागोन। सोलोंथाइ बिथिङाव, रांखावरि बिथिङाव आरो हारिमुवारि गावनि थामोनथानि बिथिङाव बे बाथ्राखौ जोङो नोजोर होनो हायो। बेनिखायनो आं लुबैदों जे बे गोरोबथाया फैबाय थानाय समाव थाबैनो मावफुंजानांगोन आरो मावफुंनो थाखाय जोंनि गोसो बायालासिनो मावबोबाय थानाय जाफोर दैदेनगिरि दङ, जाफोर गौथुमफोर दङ, बिसोरो जेब्लाबो खौसेयै थानो नांगोन। खौसेयै थानानैनो आरोबाव दफाफोरखौ जाफुंसारनायनि हाबाफारिखौ मावलांनांगोन। अब्लासो जोंनि साननाय हनाया जोंनि हारिनि जा जिथु समस्याजों जर्जरित हारिया जोङो गोजोननाय मोनसे लामायाव फैनो हागोन। बेखायनो आं लुबैदों फैबाय थानाय समफ्राव जाहाथे जाबादि सिगाङाव जोङो खौसेयै नों दानागार आं दानागार ज'यै ओंखारलायबाय सोमावसारबाय जोङो गोरोबथाखौ लाबोनो हाबाय। बे गोरोबथानि गेजेरजों जोंहा बिटिआर एक्सटेनसन होननाय मोनसे दफा बेयाव सोफानानै लानाय जादों आरो बेयाव लिरनाय दङ। बे एक्सटेनसन बाथ्राया जादों बिटिआरजों नांजाबनानै थानाय आरो बर' डमिनेटेड ओनसोल गामि बियो बिटिआरआव हाबफागोन आरो बेखौ सोफानायनि थाखाय मोनसे कमिसन बेवहाय दानाय जागोन। बे कमिसन दानाय हाबाफारिया 6 दाननि गेजेराव जानांगौमोन। नाथाय जोंहा बिटिसिनि इलेक्सन फैबाय। बिटिसि इलेक्सन जानो थांगासिनो दंमोन।
बे बिटिसि इलेक्सन जानो थांनायनि उनावहायनो लोगो लोगोनो जोंहा मोनसे मुलुगनां गिख्रंथाव मोनसे कर'ना भाइरास होननाय भाइरासआ जोंनि गेजेरावबो जोंनि हादोरावबो साग्लोबफैनायलाय इलेक्सनाबो जानो हायाखिसै आरो दिनैसिम कमिसन दानाय हाबाफारिया जाफुंथ'वाखै। आसा खालामो बे हाबाफारिया जाफुंगोन आरो बे कमिसननि गेजेरजोंनो बिटिआरनि बर' गामि सोसननाय आरो जायफोर गामिफ्रा माने सोसनजायो बेफोरखौ दानख'नाय बेफोर हाबाफारिया जाफुंजागोन आरो बेनि गेजेरजोंनो जों बर' हारिया खौसेयै गोजोनै थांना थानायनि मोनसे राहा आरो जौगाखांनायनि हाबाफारिफोरखौ लानानै जोङो आवगायलांनो हागोन होननानै आं आसा खालामो। गतिके बिटिआरखौ लानानै जोंहा गोनो गोथो जानो गोनां गैया। आं बुंखादों जे बियो मोनसे जोंनि पिस एकर्ड बेयाव लिरखानाय दङ पिस एकर्ड होननानै पिस गोजोन। जों बर' हारिया गोजोनखौ लुबैग्रा हारि। जोङो गुबुननि सै खालामनायखौबो जों सैज' हाया आरो गावबो गुबुनखौ जोङो सै खालामनो हाया। सनितपुरा जारिमिनारि मोनसे बर'फोरनि जायगा। बेवहाय जारिमिननि मुगानिफ्रायनो बर'फ्रा बेयाव दङ आरो जों दिनैसिम नुबोदों बे सनितपुर हालामनि रायजोफ्रा बर' रायजोफ्रा जोबोद माने गोजोनै खौसेयै थांना थानो लुबैयो। गावनि रांखावरि धोन सम्पति बेफोरखौ लानानै लोगोसे शिक्षा दीक्षा फारसे गुबुनजों लोगोसे आवगायलांफानो लुबैयो। गतिके आं सनितपुरनि बर' रायजो राजाफोरनि खेथ्रआव आं बेखौनो बुंगोन जे जों सनितपुर बासि हिसाबै जोङो जेब्लाबो बिटिआर ओनसोलनि बर'फोरजों खौसेयै थानो लुबैयो। बेखायनो जों बेखौबो लुबैदों जे गोसोनिफ्राय बेखायनो कमिसननि गेजेरजों सनितपुर आरो बिश्वनाथ ओनसोला सोफाजानायनि हाबाफारिखौ जोंनि दैदेनगिरि बिथांमोना मावफुंगोन आरो आसा खालामो बिटिसिनि इलेक्सना थाबैनो जानानै थांथों आरो जायफोर बर्तमान बिटिसि ओनसोलाव बिटिसिनि इलेक्सनाव बाहागो लादों जोंनि सागानगिरि दैदेनगिरि बिथांमोनखौबो आं खावलायगोन जे दफाफोरखौ मावफुंनो हानाय बायदियै फैबाय थानाय इलेक्सनाव जाहाथे देरहासार जानानै UPPL सरकार दानो हायो बिटिसिआव बेखौ आं लुबैदों। मानोना मोनसे दफा एबा मोनसे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय मोनसे गोसो गुदुं गोसो थुलुंगानाय दैदेनगिरिनि गोनांथि जायो। जों बेवहाय बेखायनो हारिनि फारफ्रोमबो दिगखौ नायनानै हारिनि गांनाय उखैनायखौ बुजिनो हानाय, जोंनि दरिद्र सुबुंफोरनि बाथ्राखौ साननो हानाय, जोंनि फरायसाफोरनि इयुननि बाथ्राखौ साननो हानाय बेफोरबायदि सासे सुबुं जों नाम बुङाब्लाबो आंनि बाथ्रायाव निश्चय हमनो हागोन जे सोरखौ थांखिनानै बुंनाय जादों। बेफोरबायदि सुबुंखौ जुदि जोङो बिटिसिनि इलेक्सनाव सरकार दानायाव मदद होनो हायोब्ला निश्चय जोंनि बे साननाय हनाया जाफुंसारगोन आरो आङो बेखौनो बुंगोन जे बिटिआरखौ लानानै बांद्राय राजखान्थियारि रहन फुनदेरनाङा। बेयो मोनसे गोजोन एकर्डसो। जों गोजोनै थानो हायोब्लानो जोङो फारफ्रोमबो बिथिङाव दावगानाय हाबाफारिखौ जों मावनो हायो, मावलांनो हायो आरो जाफुंसार जानो हायो। जुदि हारियाव गोजोनानो गैया, न'खराव गोजोनानो गैया, अब्ला बे न'खर बे हारिया बोरै जौगानायनि बाथ्रा साननो हानो। गतिके फार्स्ट जोंनो गोजोनखौ नांगोन। बे गोजोनखौ नागिरनानैनो थांनाय 27 जानुवारियाव जे बर'नि हाथियार दैग्रा गिलु बालु आफादफोरखौ मोननै मोनथामाव गावस्रालांबाय गावजों गाव गोरोबलायैनि थाखायनो
नाथाय बिथांमोनखौ खौसे खालामनानै बिथांमोनजों रायलायलायनानै दिनै जोङो मोनसे माबायाव फैनो हादों, प्लेटफर्माव फैफिननो हादों। बे जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो देरगाथाव बाथ्रा। गतिके जों बेखौ जारिमिनारि बे मोनसे एकर्ड होननानै बुंबोगासिनो दङ आरो बे एकर्डआ मोनसे भारत संबिजिताव दिनै लिरजानानै दङ। गतिके जों बेखौ गोग्गानांगोन बिटिआरनि एकर्डआ मोनसे जोबोद माने मोजां एकर्ड। बेखौसो आङो माने बयनिसिमबो आं बे मेसेजखौ होदों। जोबथारनायाव आङो बेखौनो बुंगोन जे जोंनो हारियाव मोजां दैदेनगिरि नांगौ, मोजां साननो हानाय सुबुं नांगौ आरो जोङो जेब्लाबो बे साननाय हनायखौ जोङो लानांगोन। हारिनि गासिबो समयसाफोरखौ जेब्लाबो जों गाव गावबो साननो सोलोंनांगोन आरो बे साननाय जिथु हारिनि समयसा बेफोरखौ जोङो जेब्लाबो जयै खौसेयै जों सुफुंनो नाजानांगोन। बेनिफ्राय आं बेखौनो लुबैगोन जाहाथे सनितपुरबासि रायजोफ्रा गोनो गोथो दाजाथोंसै। बिटिआर एकर्डआ बियो जोंनि थाखायबो जोङो निस्सय बिटिआर एकर्डनि गेजेरजों बिटिआरनि जा दफा बे दफानि गेजेरजों जों हाबगोन। कमिसननि गेजेरजों जोंहा मोनसे फोथायनाय दङ प्रमद बर' सान बिथांनि सायाव गबिन्द बसुमतारी, जों उन्दैयावनो गबिन्द बसुमतारीखौ लोगो मोनदोंमोन जेला जोङो 8, 9, 10आव फरायो बे समाव। अब्लानिफ्राय बिथांनि जिथु साननाय हनाय दिनैसिमबो जों सोलायनाय नुवाखै। आथिखालाव बिथांजों लोगोसे सावरायलायनो मोनाबाबो बिथांनि जिथुनिखि जोंजों आगोलाव रायलायफैनाय जोंनि बेलस्रि ओनसोलाव जोङो बिथांखौ बांसिन मोननो हादोंमोन। बिथांमोननि गौथुमा बेवहायनो माने बुंनो थाङोबा आवगायजेननाय सोमावसारनाय हाबाफारियाव। गतिके आं दिनै गोग्गानानै बुंनो हागोन जे बिथांमोना जोंनि थाखाय मावगोन आरो बे सनितपुरनि समयसाजों बिथांमोना गोरोबफ्लेनाय सासे दैदेनगिरि। गतिके आं बिथांमोनखौ खावलायदों फैबाय थानाय बिटिआर इलेक्सना जानायनि उनाव जाहाथे सरकार गठन खालामनो हायोब्ला थाबैनो कमिसनखौ दागोन आरो सनितपुरनि रायजो राजाफोरनि जा साननाय गांनाय उखैनाय बेखौ लुबैनाय बेखिनिखौ सुफुंनानै होगोन। लोगोसे आरोबाव आं लुबैगोन जे बेनि गेजेरजोंनो काउन्सिल कमिसननि गेजेरजों बर' कसारी काउन्सिल दानायनि बाथ्रा बिटिआरनि बाहेराव थानाय अदेबानि जोंबो गोग्लैयो बिदि होननानै जों सनितपुरनि बाथ्राखौ आं बुङाखै। ओरै बुरलुंबुथुरनि खोलाहा थानाय बर'फोर बिथांमोननि बाथ्राखौसो आं बुंदों आरो लोगोसे गुबुन ट्राइबेल सुबुंफोर बिथांमोननि बाथ्राखौसो आं बुंदों। खिन्थु आं बेखौ बुङाखै जे सनितपुरा बर' कसारी काउन्सिलाव हाबनांगौ, बे नङा। मानोना सनितपुरा बिटिआरावनो हाबनांगौ दफायाव जिहेतु दङ बेखौ आं लुबैदों। बेखिनिखौ आं बुंबाय। जोबथारनायाव जोंनि हारिनि साननाय हनाय गासिबो जाफुंसारथों। जोंखौ बेबादिनो मोजां हाबाफारि लानानै मावलांनो हानायनि थाखाय गसाइया बोर सारस्रि हरथों। जोंनि दैदेनगिरिफोरखौ देहा सोलेर साननाय हनाय गोग्गो साननाय हनाय गोग्गो सानस्रि आरो गोग्गो देहा लानानै थांनानै थानो थाखाय अरायबो गसाइया बोर सारस्रिदों। बेखिनिखौ बयनिसिमबो आं मेसेज होबाय। बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों।